खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिबाय बाक्सा गेलपेजारनिफ्राय फोसावजानाय बडलेण्ड खौराङाव नोंथांखौ बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं रामेन बर'आ दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ चिराङाव एबिएमसुनि 2 घन्टा गौमा होसिख्रावनाय मागो दमासिनि गेजेरावबो बाक्सायाव मोनसे खोमोन गसंख्रांलायनाय जाथाय जादों बाक्सानि हरिसिंगायाव खुंगा 90 फुंखा थुनलाइयारि आड्डा नोंथाङा नायगासिनो दङ बडलेण्ड खौरां दानिया फैदो आबुं रादाबाव बाक्सानि हरिसिंगायाव खुंगा 90 फुंखा थुनलाइयारि आड्डा बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सिमला हरिसिंगा गामियाव मैया 14 जानुवारियाव जौस्रां ब्रह्म होननाय सासे सुबुंनि न'आव खन्थाइ सुंद' सल' सल'मा फेस्ला बायदि सोरजिनि आरो फरायथायनि फुंखा थुनलाइयारि आड्डा लानाय जायो बेनि अनगायैबो बेवहायनो रोजाबनाय हाबाफारिखौबो लानाय जायो होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों मोनथिनो मोननाय बादिब्ला बे हाबाफारिनि गुबै थांखिया जादोंमोन थुनलाइ गोसारहोनाय बे थुनलाइयारि आड्डाखौ खुंनाय जायो एफएम फोथाराव बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों बाक्सानिफ्राय देरहाग्रा बसुमतारी बिथाङा नोंथाङा नायगासिनो दङ बडलेण्ड खौरां रायजोआव जेरावबो मागो दमासि फालिथाय मागो दमासिनि बे फालिथायनि गेजेरावनो बाक्सायाव मोनसे खोमोन गसंख्रांलायनाय जाथाय जादों बेसेबांबा रोजा रांनि दाहार लानायनि बजाखौ रुजुनो हायैनि सासे फोरोंगिरिया सायख'नानै लानायसै गावखौ फोथैनाय मोनथिनो मोननाय बादिब्ला गावखौ फोथैना लानाय फोरोंगिरिया 571 नं बाटासारा गुदि फरायसालियाव आखान्थि फोरोंगिरि महरै खामानि मावोमोन मुङा ललित चन्द्र बर' आरो बिथाङा 1999 नि फोरोंगिरिमोन थैनाय समसिम बिथाङा सोरखारनिफ्राय जेबो बेथन मोनामोन साख्रिनि मुङै माखासे दाहार लायै होनो हायाखैमोन आरो बेनि थाखायनो जिउखौ फोजोबनानै लायो होननानै मिथिनो मोननाय जादों नोंथाङा नायगासिनो दङ बडलेण्ड खौरां चिराङाव एबिएमसुनि 2 घन्टा गौमा होसिख्रावनाय चिरां बिजनीयाव मैया समबाराव All BTC Minority Students Unions ABMSUनि 2 घन्टा गौमा होसिख्रावनाय जानानै थाङो बिथांमोननि दाबिया जादोंमोन एबिएमसुनि बिजनी जिल्ला आफादनि गोजोर मावखुलिनि मुङाव थांनाय 2013 मायथाइयावनो बिजनी एलएसि वार्डा होनाय हाखौ थाबैनो जिल्ला आफादनो एंगारना होनांगौ आसलते आमार আজি 2 घन्टा अवस्थान धर्मगत कारण हल 2013 सनते आमार एबिएमसु बिजनी जिल्ला समितिर नामत 2 कथा 10 लेसा माटी आवंटित करा হৈছিল সেই মাটি বিভিন্ন রাজনৈতিক কারণত পাকচক্ৰত পেলাই আমাক মাটিখিনি সমজি দিয়া নাই ইয়াৰ এই গোটেইখিনি পাকচক্ৰৰ মূল মানুহজন হৈছে আমাৰ বিজনী বিধায়ক কমল সিং নাৰ্জাৰী আমাক যদি মাটি নিদিয়ে অনাগত দিনত এবিএমসুৰ নামত যদি মাটি অতি শীঘ্ৰে ব্যৱস্থা নকৰে আমি অনাগত দিনত ইয়াতকৈ আৰু ভয়াবহ গণতান্ত্ৰিকভাৱে আন্দোলন কৰি তুলিম नैथि दाबिया जाबाय एनआरसी मुं आरो बिथं गैयालाबासिनो होनाय आर'जलाइखौ नेवसिगारनांगौ एनआरसी जिखिनि कमप्लेन কৰিছে नाम ठिकाना অবিহনে जिखिनि कमप्लेन কৰিছে এটা ৰাতিৰ ভিতৰতে 3 লাখ কমপ্লেন এনেকুৱা হৈছে এই নাম ঠিকানা অবিহনে जिखिनि অভিযোগ কৰিছে এই অভিযোগসমূহ অতি শীঘ্ৰে কৰ্তৃপক্ষই বাতিল কৰিব লাগে आरो थामथि दाबिया जाबाय नोगोरारि सोदांनाय बिल 2014 खौ नेवसिगारनांगौ नागरिकता সংশোধনী বিধেয়ক 2016 এটো বাতিল কৰিব লাগিব ইয়াৰ বিৰুদ্ধে আমি গণতান্ত্ৰিকভাৱে আন্দোলন কৰি আছো অনাগত দিনত আমি তীব্ৰ আন্দোলন কৰি তুলিম আৰু ইয়াৰ ভয়াবহ তীব্ৰ গণতান্ত্ৰিক আন্দোলন কৰি তুলিম এটো এই কাৰণে যে অসম চৰকাৰ তথা ভাৰত চৰকাৰ বাধ্য হৈ যাতে আমাৰ এই নাগৰিকতা সংশোধনী বিধেয়ক 2016 বাতিল কৰা बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों चिरांनिफ्राय एबेन बसुमतारी बिथाङा नोंथाङा नायगासिनो दङ बडलेण्ड खौरां बाक्सा बागानपारायाव फुकन दास मुंनि सुबुंजों गायसनजानाय फालांगि थावनि गेदेर गाइखेर दारिमिनाव बायग्राफोरनि होंगो दोंगो किसिनतत माने प्रथम माने दकाনত गाखिर बिक्री करि थाकोते हेनके उइकेटा এটা আহি গল হেনকে আজি 2 কিলো দমালো দই বিক্রি হল অহাকালি 2 কিলো দমালো বিক্রি হল হেনকে কোনতে মানে এতিয়া বিয়া বাহৰ অৰ্ডাৰ বিলাক গোটেই মোটাতে আহি পৰে আৰু গোল্লা দই পনিৰ ক্ৰীম এনে পাঠানো মানে কিবা নাম আছে নেকি আপোনাৰ এই ব্যৱসায়টোৰ প্ৰকান্ত গাখীৰ উদ্যোগ বুলি দিয়া আছে বেনাদাৰ আছে আগতে ধমধমা দেবসৰা সুবনকাটা নলবাৰী बायदि गुबुन ओनसोलनि बायग्राफोरनि होंगो दोंगो जादों मैसो गाइखेरनि गाइखेर दाखा क्रीम आरो पनिर बायदिनि थाखाय ने कोन মানুহ ইয়াতে কিনিবলা নলবাৰীৰ পৰা আহে ধমধমাৰ পৰা আহে ভালে आनंदपुर मेरकुसी माने मोटामोटी टु एरियार मानु एर পৰা চলি আছে আৰু গাখীৰ পানী थांनाय गोबां बोसोरनिफ्रायनो बे फालांगिजों लोब्बा थानाय फुकन दासनि मैसोनि गाइखेर दाखाया मागो दमासिनि थाखाय खमैबो 2000 लिटार बायग्रानि थाखाय थियारि खालामदों लोगोसे क्रीम आरो पनिरबो भोगाली बिहुत आपना किमान मान जाय আজি मोटामोटी भोगाली बिहुत 16 मान जाय আৰু দই 15-16 ভিতৰত আৰু ক্ৰীম যায় আপোনাৰ
80 लिटार मान क्रिम लागे बेबायदियावनो सासे बायग्राया गाइखेर दाखा मोनैनि गिदिंलांफिननो गोनां जायो। फुकन दासामोन्थिनो होनाय बादिब्ला लिटार फायाव दाखाया 100 रां, क्रिमा 500 रां आरो पनिरा 400 रां। बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन्थों।